हेलौ लोगोफोर, आं सिजौ ब्लग चेनेल जानानै बैसागो बोथोरनि बा बैसागो गोदाननि गासैनिसिमबो नोंथांमोननो अननाय सिबिनाय आरो खुलुमनाय जासिहरग्रोबाय। आसा खालामो गासैबोनि थाखाय बैसागोआ आलो गोजोनै बारग'लाङो। दिनै मोनसे भिडिअ आं नोंथांमोननो हगारनो नागिरदों, बेनो जाहैबाय दिनै मोसौनि जि बैसागो होनना बुङो, जों मोसौ थुखैनाय सान। बे सानावनो आं दिनै दिग्लिलिथि लाव फान्थाव हानानै रेडि खालामबाय थादों। दसे उनाव आं मोसौ थुखैगोन। जोंहा आदाया मोसौनो फथा फोनग्रोबाय। नायलांबाय थादो बैसागो बोथोरनि जोंनि आबै आबौमोनहा खोन्थिलांनाय नेम निथिखौ, आसार खान्थिखौ जों एसेब्लाबो लाखिबोबाय थादों। जों बिदिनो मोसौ बोरमा गासैखौबो थुखैजोबो फोथा फोननानै। बैसागो बोथोर गोदानाव मोसौ मोसा गासैखौबो थुखैस्रांजोबो। बिदिनो लाव जा फान्थाव जा बायदि मेथाइ रोजाबनानै मोसौ मोसाफोरखौ जों थुखैयो। बिमा फिसा बिफा फिसा नों जा गिदिर बलद, जोंनि मोसौ बोरमा बारिलांबाय था बायदि बायदि मेथाइ रोजाबनानै मोसौ थुखैनाय नेमखौ गोदोनिफ्राय जों फालिबाय थायो। दाबो फ्राय फालियो। अन्तत' दा मोसौ मोसाफोरा एसे खमिबाय। सिगांफोर मोसौआ गलि गलि थायोमोन। मोसौ थुखैनो फ्राय दैमायाव लांजोबोमोन, गाजा गोमजायै इन्टारेस्ट नाङोमोन। दा बिदि फ्राय मोसौफ्रा गैयिखाय खमिलांनो हमदों नेम निथिफोराबो, आसार खान्थिफोराबो। थेवबो जा माफा मानै दङ बिदि नेमखौ लाखिबाय थानांगौ। मोजां नाङो खालामनानै नायनानै। दा फुख्रिनिफ्राय फैनानै आं न'आवबो सारस्रांजोब्बाय। लाव फान्थावफोरखौ सारस्रांजोबो। लाव जा फान्थाव जा मोसौ मोसा बारिलां, दाउ अमा बारिलां, न' बां बारिलां, बिदि मेथाइ रोजाबो आरो। एसेनोसै, जोब्बाय, गोजोन्थों।